खायजाका फियाबा आं तिनी साना मुचुगो आ जागाव प्रेक्टिकली पुलिस प्रशासनी बरक दंगो बरक अ घटनानो आई विटनेस दंगो बरक साइमानो नुगुई दंगो सो एफआईआर खाइमानी दमकी रुई एफआईआर नो विथड्र खारिखानि जों चिनार खबर दंगो जों DISF नि बिसिंतै जों ताइवासे एफआईआर खाइनाय एंड विशेष खाई पुलिस प्रशासन आं कहना मुजुगो अमुसुक कठोर घटना अमुसुक कम्युनल अब इंटेंशन खाई आ जगह अमुसुक कठोर घटना अंगै दं माने अबनो स्टप खाइना बागै अबनो मुथांना बागै बरनि थानि गोबांमा ऑप्शन दङ बर सु मोटो केस बु नावै मानो पुलिस प्रशासन नि आरक्षक दप्तरनि तरफ থেকে কিন্তু बरक माइ কোনো फान खाया काजे जों नांखांके पीएस हयतोबा एसडीपीओ ऑफिस हयतोबा एसपी नारो जों गेराव खाइनाय जों कतालके केस ना बागै जों प्रस्तुति नारै खुशी जों तामो खालायनाय आबो जों बसकांनि 10 तारिखआव जों जिनि राज्य भित्तिक जिनि स्टेट लेवल खाइनाय जों काइसा कक्साक पान्दानारका 10 तारिख नवेम्बरनि सालो कुमुलुंग जों जत साब डिविजन जिनि कन्वेनर जॉइंट कन्वेनर जों कबगो आ दिन जों जिनि बसकांनि आंदोलन सुचिरनो तै जों कक चामनाय आ दिन जेसकबानो फाइना बागै एंड जिनि थांनायनि किसु जिनि कर्मसूची दंखौ विशेषकै फ्रेशर्स मीट प्रोग्राम जत साब डिविजन तथा कॉलेज एंड फुटबल टूर्नामेंट इंटर कॉलेज फुटबल टूर्नामेंट सो जों अ फुटबल टूर्नामेंट नबो जों खालायनाय हिनि वानसुक दङ फियाबा बसकांगो जिनि हास्तेव गोबांमा आंदोलन कर्मसूची दाल बिदाल पार्टी जों नुगुई दङ आबनि बागै जों फुटबल इंटर कॉलेज फुटबल टूर्नामेंट जों बसकांगो जों आ टूर्नामेंट नारना दिन नारगिया आबो जों बसकांनि सालो सालायै एंड जिनि कर्मसूची जों मडिफिकेशन खायै जों आ दिनो जों साखालायनाय